meeting jagman ke ini sebenarnya jotan saya no ini press briefing ka tabu se 9 तारिख दिल्ली थांग फाइमेनि तामुं खांया अब नमन ट्रिप खाइनाखलि फाइजक जों जत बाहाव जतन साइमन जों थानाय डिसेम्बर 9 10 11 जेटा इनडिफिनिट जों जेटा बन कलदा गुगै सीएबी न जों प्रोटेस्ट खाइमानि ताइ आमन यागुलोबो सीएबी सीएन थांका ओमफ्राय आबनो जों पूरा टोटली त्रिपुरा वो माना आबनो एग्जाम्पशन खाइदिगनि जों आमन बागै जों प्रोटेस्ट खालामो जों नुखा 11 तारिख चीफ सेक्रेटारि ने हयते सिटी सावफैखिया जों जे जागाव डिटेंशन केमो रमै लां थांगोन तंजापुरु त्रिपुरा गवर्नमेंट जों बाय डायलग खालामनो बागै आबनि आगोल जों जतन ठीक 6टा समय जों मीटिंग चीफ मिनिस्टर सह ताई चीफ सेक्रेटारि ताई डिप्यूटी चीफ मिनिस्टर सह आबनि आगोल जों दिल्ली नर खना नर दिल्ली थांबानो काका अपॉइंटमेंट नाव जों रनाय अब हाइके न जों नुखा जेता 12 तारिख न जों अपॉइंटमेंट मानखा 12 तारिख न जों टिकेट आफर खलाई जों रखा थाङै जों डायरेक्ट पार्लियामेंट हाउस रूम नंबर 8 आरो होम मिनिस्टार आसुकजाक आरो थाङै जों मीटिंग खालामनो आ मीटिंगो जों जे प्रोटेस्ट खाइथमनि जोंनि जे आन्दोलन जे खाइथमनि आ इस्युनो जों साखा जेता सीएबी नो त्रिपुराव ताफलांदि कारण जों अलरेडी ओवर पपुलेटेड थाका जों ओवर स्वाम थाका जेता सिन बरफ आरो बाचिनाते लामा करिखा जों ओनली 20% से दंसो 80% नो बरफ थांबायखा आबरनो खानामाया गुलो होम मिनिस्टार साखा आंगाबो वान सुमान यागलो बो चिनी जे दाबिरो तामो आबनि साथे साथे सीएबी ने नरoi ताइ जुनो तामो प्रोटेक्शन सिन बरनो बागे रिमानाय आको बुसाका बिनो बुखुन हते नबो फायो जेता आइल तिरजानाय ताइ एडिसिनि जेता लैंड पावर जनो जतो रजानाय ते एडिसिनि हा जेतमनि आबनो कासु रजानाय साका गाव पर जों साका सा एडिसी जागा तो चिकन सासा बाकी तो जतो बलम मामां प्राय 80% बलम का अब तो सेंट्रल गवर्नमेंट थानेसी गाका जोंनो आ चिकन सा रहि ताम खाइने जोंनो मा खाका पूरा जे बलम जेता टोटल जेता 70% of the total land जेता मनि त्रिपुरानि रमनि 7192 स्क्वायर किलोमीटर दङ आबो सह जोंनो पूरा रुदिनि साकाय दिसो अंगो बसा आबो रिमान आबो वान सुनाय आबो साका ताइ बबो साका फुरु जेता जे ताबनो रिजर्वेशन जेता मनि आबनो स्टेक का तंनाय ताइ कमिया आबो नाखाय बासे बारिनाय आबो साका ताइ सिनि जेता असेंबली नि सीट जेता 20 ता सीट दंमनि आबनो जों साका आबनो बारदि ओंखाय बाबो नायने हनि साव ओंखाय हायफानो आबो जतो कुसु सामान यागुलो ताबु सिनि बिसुङबो गोबांते कक सालायखा तेबो सानलायखा आसुबाय जोंनिया जोंनो तमते मा खायरनाय सिनि टोटल जेता सिनि एडिसिन आन्दर सिनि पुलिस ना नांनाय आबरो बुसुम जतो कुसु सालायखा न बजतो खानाका खानामा यागुलो बसाव आं थानि 100 टाका रां दं 100 टाका बिसोरते न 95 99 रुपिस सानि आबां रिमानाय आबुनि बिसिक नरक 100 टाका सानबा जागोन नरक 2000 सानखाय आबला रिमाया दा को साव अंका आबा हाके जों को सामन यागुलो बसाव नरक अकमरनो थानि ताइसे सालेदि सालेया कोइ 60% बिसुन फाइदि आबनो जों जतनो बसिलाई एग्रीमेंट खालायफ्रा पाइलेने को साव हायपनो न ताबु प्रेसो थांनो कौरता साकुदि कारण प्रेसो थांनो साइकेल गाकाय माने आबो जायानो ताबु आइगा नरक थाङै रेडिनि फाइदि आ पूरा एग्रीमेंट खाइपे पूरा न आबनो प्रेसो साकलाइदि न किसे सिक्रेसी दन्ने अकक साव नंकाकाय जों बिनि एसुरेन्स आबो मानिनो जों फायै जों मारो प्रेस ब्रिफिं खाइपे हायपनो
Chini dabi tam nai sunu tam gosika sing abono saya karon Home Minister soyong bosunu samaba abono kisa secret tondi agreement pai asak nora abono legal takai de saka abono yagulo जों hati barsa thaka hati barni thaka tofan se rinjaya hangana जों दिस नालायका जों तासा protest ma krana ne 7 tarik bo जों अर रबिन्द्र उनको बबन बुस्काङो जों खालायो ना जों रैली खायना हमर जों रैली को खायना रलिया हाबन बर जों कासुना रखा अंका दिनो पुलिस उनको आर्मी रो पार्लियामेंट्री फोर्स को गोबां अंश का दिनो आबर परे गना 8 तारिख जों जखते सेमा জানুয়ারি 8 তারিখ যখনতে সিএ বিনতি নেসু টিএসএফ বড় বন কলতা যত রিজনাল পলিটিক্যাল পার্টি সিভিল সোসাইটি স্টুডেন্ট অর্গানাইজেশন এনজিও যত নাবন পালকা সাবন খাই जोंनाबो उनको प्रोटेस्ट खालामैया केदा जाबो सिनि खरंबा गुलि जागै खागलातो गुलि पारमायखा आबो तो नर जतन साइनो आबनो रगै जों ब्लेक डे होनो 8 तारिखआवबो जों हायना हाय सेम टिएसएफ बेन आन्दोलन जोंनाबो पालायलायखा ठीक आरो आकब साइपे बियै आं थारताफोर मोबाइल रेकर्ड दंख 2:13 आं फुल कल मानो चिफ मिनिस्टार ऑफिस हमेते साव जेता ऑनरेबल चिफ मिनिस्टार नमाय कक सानाबो आबा केन कक साका सामयागुलो साव धनि नन अपॉइंटमेंट खनांखा नरो तिनि थान साका अब बसुंजाका न ताव बर साका स उनको 10 ग्राम प्रोग्राम तीन तो थाना समा परि नाबो साका ठीक আছে এখন নর খানা ফুমো থান আমি সাকা আর যত কিছু রেডি টিয়ার খাইজাক নর আর থানে আগে লোক রয়েছে আগামী দিনে এই ছোট ত্রিপুরায় যে এমনিতেই অলরেডি বিস্ফোরণ হয়ে গেছে আরো খারাপ অবস্থায় যাবে उनका जों कमसे कम 6 जन थाना रमनाय जतन रिप्रेजेंट नांनाय हनै जों बुमु रहबायखा बुमु रहमाया गुलो आबा हायकेनो टिकेट बो फाइसाव बायखा हायकेनो जों तानिनो फुङो 9 तारिखो जों थालायखा हायकेनो दिल्ली जखनते अंकर कांकेनो रिटर्न टिकेट फाइसाव गवा जाबो बुफ्रु 10 तारिखो ना जों बाय बिखा 9 तारिख मिटिं बा जों साइक लांजा जों आरो तंगिया नि बर जों सुसंग नताय साजा तंगिया नि साजा आबन यागलो था बोले 9 तारिखो जों नासिंलायमा हन बार तंका कुनै पनि कुनै सेलिं जायगा हगा जागानि डीआरसी डिप्यूटी रेसिडेंट कमिशनार फुं खायगा तामु आं जोगाजोग खाय दङो किसान आसिगोन आहाय के मांगनो आदिनो पारखा हायना 10 तारिख फायजावखा फुं जरा कुनो अपॉइंटमेंट माया गाने सारिगो हकानो ओएसडी चिफ मिनिस्टार नि संजय मिश्रा बो आरो थानि सबायखा साका दिनै सारिगो मिटिं नाय न रेडी खेतो 7:30 रबो आबा के साव 7:30 का कल से फाया ताइसा जों दियारसिन खायजावखा तामो बाहाय दरखुरि ताला खम मायको उननि से मिटिं आहाय के मां सावै आ दिनो बाहायना 12टा একটা জনতা आ दिनो बाहायना पाइका आ पर हकनो 11 तारिखो ताइसा जों सॉरी 10 तारिखो लास्ट साजावखा आबा के बाहायके नाय और पर हकनो बरक साका जे फुल खाय साका आजा 11 12 तारिखो मिटिं के 13 तारिखो सुनिसि नाय न निसो तक तंसि ने जगा पर के सतिसा माने रिलैक्स ने तंबायका किंतु 13 तारिख फायजावखा कुन खबर गरै मिटिं नि कुन खबर से फाय हकनो 14 तारिख हकनो जखन तागि होम मिनिस्टार सामो तंबा एमओएस माने मिनिस्ट्री ऑफ स्टेट होम जे किसान रेडी बबे जुगाजुग खायदे नै जोंनो साजागबा आबो बागै बिनु फुनाबा आना रोजा होम मिनिस्टार बुस्काङो जों जेताव 12 तारिख थामफ्रु दिसम्बर 12 तारिख थामफ्रु जों बसह जों ताहे जुदि जों खाय जोंनो फुनाबा आखो रोजागबा आबोर बागे आं फुन खायदे केनो फुन खसे 3 बारने परे 4 बारने परे फुन खायगा आफुरजों बखासाव बसाव जेटा नर फायदि टाउन बिसिङो आं मालाय थागोन ओंगा जों अबाके रेडी खाय जों थाङो 2टा समय थाङो मालायखा मालाय बारियागलो बसाव होम मिनिस्टार गुजरात को 15 तारिख सारगे किबा 16 तारिख फुंगो फायनो
আপনাকে जों माला लायदों तारमाने 9 तारिखनि सिमै 18 तारिख जरा मालाया मानो माखि फिलका मालायाखौ 17 तारिख 17 तारिख जरा अब हाके गई आं चिफ मिनिस्टार अफिसो बिनो रेसिडेन्ट फुन खाइसो दिल्ली तामंका तांगे मालाय मिया किन्तु आप्रो साजागो जते चिफ मिनिस्टार खरै चिफ मिनिस्टार मिटिंग आहायखा बंनो जों कमा सालेयाका गना 16 तारिखो चिफ मिनिस्टार आरो तिरपाबो बनो जों मालायखा तावनादि खाना फुंनि बिसिम मिटिं नाय ना तानि फाइना नङै बायसो कागामो साका बायचान्स जों एपनो मायाखाय आंनि मोबाइल कल ना खाइनो ना मोबाइल कल खाने अफिस खाइनो लास्ट अफिस फुन खाइका अफिस खाइमाने आप्रुबो जों माया गाय अबा हाके न जों 17 तारिख जरा अबा हाके न नासलायका आबुनि यागलो जों खाइना तेसे जे किसा रेडि न फुन खाइका बसाबो आं ताबुन फाइसो पाइका दुपुर बिसन मिटिं होदों 17 तारिख आबो मंगिया आबो यागलो तैसा फुन खाइबले पास होदों खाइका बखस खसाबिया ओ आं पर खसाका आपुके साबो आं कक्स साइमे को फुन मिनिस्टार आबो यागलो खाइ फुन खाइबले बखस खसाबि नसन आबो परका लासो चिफ मिनिस्टार फुन खाइ साहका जेता जों दा लगा को मे जों दाम खाइने जों खना खाइ पाइसिना अरे तामन का तागे मालमे आबो वाना का नि बसा का परे आनो हु मिनिस्टार नि पीए नि नाम रु चिराग पाटिल हने बिन फोन नाम रु बन कल खाइ दे गबन कल खाइके खाइमासे आं मेरिज पार्टी व ताबो कक साइमगला खाना कक साले नि साउ कक कक ना खाइ हेते चिफ मिनिस्टार साहा का जेता बो मेरिज पार्टी से आहे ताम खाइने का प्रकानो बो साउ जे आउ नन मेजर इश्यू न सल्व पाइखे जेता बुरु इश्यू ताबो ताइ नन तामो से बिनि तो कुनो ना ककरै प्लस नर जेता बुरै खन खरता गते चला खन खरता के आन्दोलन खाइनो ताम माना अब हाके से साजा छु ना ठीक আছে नर एक्चुअली मालाय फाइके चागला मालाय ने फाइके चागो যদি নর দিছ না কাটিনি মালাই নি আকা নর খানা তন মুসলে কা নর ফাই পাইছি না বাকে কা চুমো আপকাই फाइना हनी साका का टिकेट रहने मुंगा आपका टिकेट नंगलाका सनिसे ना हि चंताय तंगने नाके चिन पकेट मानि बा चंग टिकेट तानि फाइसे ना चंग अबा के ककरा का मासाका ए आपुरुसे बरक टिकेट खलाय लहरु तामो कारण ना उलको गो बाहायके नरन तलांगै 9-10 दिन तनै माने आबुन माने चिन आन्दोलन बर दुर्बल खाइने नि जनार थां तोइख्या चिन आन्दोलन चलिलिया nga chung hudin tongka ka kai sang 8 tarik 7 tarik olo cengka 8 tarik dosra mengikha nga chung plan tongmani noi engko noi do chaga ka ahai ke chung indefinite declare khai chung आन्दोलन खाइना han tongmani karon bor chung hati basan bisu se na han ringia e amor a jora plan khai to phone chung ringkha ka chung thaka nga amor thachin chini dan me samen thaisu jeta return karon puila puro chung no chief secretary no hate सिटी फाइका सुनो डायलॉग आसुना हने जों रिचार्ज मार्का नगा खूब मिनिस्टार साहपुरा आपको नो रिचार्ज करै पक बसाव थांगो मिटिं मो फाइका ओ सेकार टाइम बसो माने रिटेन जों सालिया कारो चिफ मिनिस्टार स्वयं जों फोन काइ साव एपइन्टमेन्ट रखा खूब मिनिस्टार नगा आबनो विश्वास खाइ कुइतो चाउनो जों थाका केदो खूब मिनिस्टार साइबानो जेता बस एपइन्टमेन्ट रुमाबा केदो आबोरिया अरनो कारण नुजाका जोंनो बुसके थंका Kakai sono aro cina anolono mathali tongtu kak kesaro jata cin bor sela jatu anolon ta khaitu aba hake sono thumani ne kalai o party mongni bisingti bskango baba hai sremong na naina rok na tabo to sung thajung mo saka cin ko na without written kuno nimantron accepting la ajangadu ki dilli thangai Amit Shah hai borogni amantron bai ma malaino abo जों चिन्ता मा खाने रिटेन फन फाइटो रिटेन फाइ बो नरन मालाय रिया अंगै मानो रिटेन फन फाइटो बारबेलिगो ताबुनिमो जुगो फुनिक नि जुगो व्हाट्सएप नि जुगो फुनिक बने कम्युनिकेशन फुनिक बे कथा कथा सम साइखिलायो ए दिबो चीफ मिनिस्टर सामन परे तो बुखुक बाय अबनो सुंजमन गोसिनामा हाय 때 고민이 뭐라고 고심이네. 진이 무브먼트 পরে 정말 리전 펀드 좀 암티번 시단도 말면은 비우자로 이제 나카버로 알아 파이 정말 좋은 놈이 꼭 사도 딜리버리 하는 거 이렇게 파요. কোনো দরকার করে অবশ্যই পিয়া বানর না 9-10 দিন বেড়ে রাখাবলা আবো তো ফেক
जों रुम बिसिं नंखाय 9-10 दिन 8 तारिख 10 तारिख दङ न 11 तारिख दङ न बुंगायो कुकुओ सब खाय जों रेडी अपॉइंटमेंट सिस्टम न होबो अपॉइंटमेंट घंटा कासे नागिरो साहा जागो नों अपॉइंटमेंट कैपेसिटी बर बेनु साइर हरो टाइम साइर हरो के माथां माने इनडाइरेक्टली साना थांके स्टैंडार्ड बा बे नरन सबैतन एकदम पूरा जेल बंदी सुजा को इवन तिरपाबो गाड़ी पर रेडी खे तंजा दुईटा इंस्टेंट नाथिंग गाड़ी को तंजा माने 9 दिन तब बरके तला थांगी कि जे हिमई फाइके त्रिपुरा बबुनि हो एटलिस्ट बरक जतन साना आंगले 9 दिन मात्र सालनै तला थांनानै रुम बिसिं नखाय जतन अब एजा तल के थांगो तलाबो सादु प्रोग्राम सुजा अब आके सुनो थंका चीनी आंदोलन देरनो निबागै এবং चीनी आंदोलन फाइनाय कसं खाय तंनाय चीनी दफानि त्रिपुरा सारबाय जोंनो कायसा हासल ननि बकायसारो जों कन्सपिरेसी बुखा जों चीनी आंदोलन फाइनाय जत्त बेरेमनि কোনো बदलनि কোনো मथानि हरो आइडेंटिटी करे हायके फाइनार बाय चालनानि बगै बीजेपी रो और बिसिंति पॉलिटिक्स थंका जों अपील खायनाय जॉइंट मूवमेंट नि नंबोबाय जरा चीनी आंदोलन फाइका कॉमन इशू वानसुगै जों तेवैसा मूवमेंट खायफिनाय बसकांगो चीनी मूवमेंट नि परे जॉइंट मूवमेंट तामो खायनाय जे आंदोलन फाइनाय जों पीपुल्स नि कबाय चीनी आंदोलन जों परिचालना खायसिनाय आं पीपुल्स जों अपील खायनाय जों फायदि तेवैसा जों मूवमेंट खायजागनाय जॉइंट मूवमेंट नि बिसिंथि जॉइंट मूवमेंट नि बिसिंथि चबा खायमानि परेबो जों चाइतकनाय जे संगठन जे ऑर्गेनाइजेशन जे तमनेबनो एनजीओ उंथुम ताय आलका दल उंथुम जों तेवैसा जाने खायावै थामचे खायदो जों मूवमेंट खायमान बिनो आबोनो जों जॉइंट मूवमेंट चाइतकनाय जों आबोनो जतन पालखायबो जों रिंनाय मीटिंग आसुंनाय तावैसा हल कटमा नावनो जों मीटिंग आसुं दिसो नालायनाय जों जता जोंनि नेक्स्ट स्टेप बबाके खायनाय खाया पालखानो जों जाबायनाय गाबो जों आय गुवाहाटी थां फाइमानि जागोलो जों जतननो चिठी कबंनाय कबंमानि बिसिङाव पालखा आसुबै जे उ जे पुइला फुल सेंमानि पालननो जों रिङै मीटिंगाव दिसो नालाय जों प्रेस कन्फरेंस खाय सलिबो आबा हाकिना ताबो पालखायनो जों तासा रिङै मीटिंग खालाय जे दिसो नङै आरो बाके स्टेज मूवमेन्ट होनायसिनि आन्दोलन खायनो आबो जों खालाय जाबाय